फोथार बारियाव फुङावनो जोगोनाराव दै लुनो होना फैबाय आरोना लोगोफोर। नै जोगोनाराबो बिराद गदाय जाबाय दै रज'नाया, माब्ला थायगोन मिन्थिला। बेनिफ्राय ओरैजायबो सिगाङाव नायना लानाय दै लोगोफोर। नै अबा फांसे गाहामल' रज'दो आरोना, अबा फांनै फांथाम फांसे बिदिल' रज'दों। बोथोरा बाराद्राय अखा हायैनि थाखाय बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर। नै दाबो गाहायथार। गुड मर्निं लोगोफोर, फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। बे आपडेट भिडिअआनो जाहैबाय बे साननैसोआव थग्रोन आरो कनजिता सानैनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय जायैखौ लानानै जोंहा दैदेन भाइया मोनसे कल रेकर्डिं भिडिअ हगारना होदो आरोना लोगोफोर। जाहाथे बिनि ससे बाहागोखौ खोनासंना लाग्रोनि, बिनि उनाव सावरायगोन लोगोफोर। हानानैबो जाहोगोन आं, बाना जाहोगोन आं होनना बुंखाबाय नालाय गाव। औ नों जुदि बेबायदि खोथाखौ बुंनो हायोबालाय नों माबा मारगोन। औ बेवहायनो आंबो बुंदि नालाय बुंदि डाइरेक्ट भिडिअखौ होना होबाय आरो माथो। लोगोफ्राथ' कल रेकर्डिंखौ खोनाबाय जाखानांगौ। आङो बारा गोलाव होआ दे, मानो होनना बुङोब्ला आं बेबायदि मालायनि भाइरेल भिडिअ माबा माबिनि सायाव एखेबारे आंहा गोसो गैया भिडिअ खालामनो थाखाय। नाथाय आङो फंनैसो बुंनो साननायानो बेनो जाहैबाय, बा दिनैनि भिडिअ लाना फैनाय जाहोनानो बेनो जाहैबाय। आङो गिबियावनो कनजिता फिसाय थग्रोनखौ बुंग्रोगोन। थग्रोन भाइ, आं नोंथांखौ बुंनो सानो, मिथिबायना नोंथाङा हौवा माहारिनि मान सन्मानखौ फारसेनिफ्राय जाजोब्बाय। हिन्जावजों माब्लाबा नांलायफ्लानाय, माब्लाबा हिन्जावखौ भाइरेल खालामनाय, बेबायदि खालामनायफोरखौ गार। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा सेस माने बर' हारिनि मान सन्मानखौ जाजोब्बाय। लोगोसेनो नोंथाङा हिन्जाव माहारिनि मान सन्मानखौबो जाबाय। नोंथांखौ आं बुंनो सानो, मिथिबायना नोङो नोंनि हिन्जावखौ बेबायदि भाइरेल खालामनो थाखाय नोङो साननाया गोबां गाज्रि जादों, बा भाइरेल खालामनाया गोबां गाज्रि जादों। मानो होनना बुङोब्ला नोंनि हिन्जावाबो सासे, मिथिबायना नोंनिनो जिउनि लोगो, नोंनि बिसि, मिथिबायना। नाथाय बेबायदि सासे हिन्जावखौ एसे दावराव दावसि जानानै बबेयावबा थाङोब्लानो भाइरेल खालामनाय, गाज्रि भिडिअ बेबायदि ससियेल मिडियाआव होनाय, बेफोरबायदि जाथायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनना बुङोब्ला नोङो होनानै बा भिडिअखौ भाइरेल खालामनानै मा जानो, मिथिबायना जोङो गासिबो बर' रायजो राजा बा बर' हारिनि मान सन्माना थाङो। नोंथाङा बेखौ एसे सान। आं नोंखौ बुंनो सानो, मिथिबायना नोंथाङा दिनैल' नङा, गोबां बेबायदि माने बार खालामबाय थायो। सानैनि गेजेराव माब्लाबा समाव ओरैबायदि अनलायनाय देखायो ससियेल मिडियानि गेजेरजों, माब्लाबा समाव दसेनो मा जायो, नांलाय खमलाय जायो। आरे नोंसोरो नांलाय खमलाय जादों जा, मिथिबायना न'खराव बा न'खर संसाराव हौवा हिन्जावनि गेजेराव सोरहा दावराव दावसि जाया, सोरहाबो जायो, मिथिबायना। बेखौ नोंसोरो मिथिबाय। भिडिअ खेबनानै ससियेल मिडियाआव हगारनो, बा ससियेल मिडियाआव भाइरेल खालामनो, बा गाज्रि भिडिअखौ बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना भाइरेल खालामनाया गाज्रि। मानो होनना बुङोब्ला जोङो अराय सम नों गावखौथ' जेनेबा नों साननो रोंखादिया, गावनि मान सन्मान, हिन्जावनि मान सन्मान, बिमा बिफानि मान सन्मान, बिदा फंबायनि मान सन्मानखौथ' नों जेबो साननो रोंदिया। नाथाय बेनि गेजेराव मोनसे सोलों, मिथिबायना हारिखौ अननो सोलों, हारिनि मान सन्मानखौ लाखिनो सोलों, मिथिबायना थग्रोन। आं नोंथांखौ सिगांनिफ्रायबो इमान गोबां बार बुंबोबाय, नाथाय आङो मिथिबाय बेबायदि सोरनिबा सायाव कन्टेन्ट लाबोनानै भिडिअ खालामनो गोसो गैया, मिथिबायना। आंनि थांखिया जाहैबाय, मिथिबाय बर' हारिनि न'खरफ्राव बबेबा हाग्रा बंग्रायाव आनि थानि रायजो जानानै दं नामा, बा रायजो जानायनि गेजेराव लामा सामा न' बायदिसिना सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनाखै नामा, आं बेफोरबायदि देखायनो थाखायसो भिडिअखौ खालामनो बा ससियेल मिडियायाव भिडिअ हगारनो होननानैसो आं इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों, मिथिबायना। नाथाय नोंसोरबायदि बेबायदि फाल्तु हिन्जावजों नांलायफ्लानानै भिडिअ भाइरेल खालामनाय, माब्लाबा गाज्रि भिडिअ ससियेल मिडियायाव होनाय, फेसबुक इउटुबनि गेजेरजों नोंथाङा आपल'ड खालामनाय, आं एखेबारे मोजां मोना, मिथिबाय बेबायदि भिडिअखौ। आङो माने बे साननैसोआव मंगलबार खालिनिफ्राय बेबायदि गिदिंनानै ब्लग बानायाखै। मानो होनना बुङोब्ला आं एसे माने जिरायथ'दों। मानो होनना बुङोब्ला गाबोन 31 ना, गाबोन 31आव BKWACनि सिमन सापरियाव मिटिं जानो थांबाय दं। बिराद गिदिर मिटिं, मिथिबायना लोगोफोर। नाथाय आं बेयाव सानथामसो थानाय जागोन। बेनि थाखायनो आङो माने बारा गिदिंथ'ला, बा गिदिं ब्लग बानायथ'ला। बे मिटिङाव थांनाय बाजिनो आङो ब्लग बानायगोन होननानै एसे जिरायना दं आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आं बे साननैसोआव ब्लग बानायाखै। नाथाय
बिसोर कनजिता आरो थग्रोननि गोबां बेबायदि दावराव दावसि ससियेल मिडियाखौ खेवनानै नायोब्लानो बेबायदि अकल भाइरेल भिडिअनि सायाव गाज्रि भिडिअनि सायाव बेबायदि नुबाय थानायनि थाखायसो आङो एसे दिनै भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर। आरो मोनसेबाव मिथिबायना जों दा कनजितानिफ्राय एसे खोनासंना लानि दे लोगोफोर, बेनि उनाव सावरायगोन। गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिक्चार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन, फिसा फिसौजों थानो सान्थि मोनामोन, न'खराव सिरि जाथों होननानै आङो हरोमोन। लोगोफ्राथ' कनजितानि ससे भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ ना, आंखौ बियो गोजानाव थानाय समावबो गाज्रि पिक्चार हराबा गाज्रि भिडिअ हराबा उन्दुनो जानो थानोबो सुख होआ, गथ' गथायजोंबो थानो सुख होआ, बिदि बुंनानै कनजिताया गाबलायलायदो आरोना लोगोफोर। कनजिता बाजै, नोंथांखौ आं बुंनो सानो मिथिबायना, नोंथाङाबो सिगां बेबायदिनो गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि आखुथाय दिन्थि मोसानानै गोबां रायजोफोरजों रायजाबाय, मिटिं खालामजाबाय, बुजाबाय। नाथाय नोंथांखौ आं बुंनो सानो मिथिबायना, बुंनो गोसो गैयामोन, नाथाय बेबायदि बुङोब्लाबो गोबां मानसिफ्रा गाज्रि मोनो, बेनि थाखायनो आं बुंनो गोसो गैयामोन। अब्लाबो दिनै बुंनो फैबाय लोगोफ्रा जाहाथे गाज्रि मोनोब्लाबो भिडिअखौ नायजोबगोन होननानै आंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। नाथाय आं बेखौसो बुंनो सानो मिथिबायना, कनजिता बाजै, नोंथाङा मिथिबायना नोंथांनि हौवाजों संसार जागोन होननानै फैबाय, मिथिबायना न'खर संसार जाबाय, गथ' गथाय मोनबाय, नाथाय नोंथांमोना एसे नांलायोब्लानो खारनाय, अबा थाहैनाय, बबेयावबा माने सोरजोंबा रिल्स बानायनाय बेबायदि खालामनायखौ गारनांगौ। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना जिमान एरायलायनो सानदोंब्लाबो, गारलायलायनो सानदोंब्लाबो, बावबा थाखुमालायनानै थादोंब्लाबो नोंथांमोना मिथिबाय हाबा जाबाय जिथिया हौवाखौ थाबैनो नागारनो होनबा नागारनो हाया, बा हौवायाबो हिनजावखौ थाबैनो नागारनो होननानै नागारनो हाया। बेनि थाखायनो आं बुंनो सानो नोंथांमोना दासिमबो गोबां सम दं, मिथिबायना कनजिता बाजै। नोंथांमोनखौ आं बुंनो सानो मिथिबाय, नोंथांमोना दासिमबो हौवा हिनजाव सानैबो अनलायनानै ग्रें ग्रें रायजो जानो थाखाय दासिम सम दं, मिथिबायना। नोंथांखौ आं बुङा सानो मिथिबायना, नोंथांमोननि आखुथायखौ नुनानै बुंनो गोसो जायो। बेनि थाखायनो दिनै आं एसे बुंनो होनना फैबाय। दिनै नोंथांखौ रायनो होननानै भिडिअ लाना फैयाखै दे, मिथिबाय, नोंथांखौ आं बुजायनो होननासो फैदों। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों।